बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दिनै जोङो बे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खेंफोरथि होनो सानदों जे दिनै जोङो धीरेन बर' बिथाङा बेलसि दख'रा एबसुनि हेंथायै माखासे बाथ्रा बुंनाय मिडियानि गेजेरजों जों नुनो मोन्दों। दा बेनि सायाव जों खेंफोरथि होनो सानदों। दाख्लै 24 खालार खालि डिसेम्बर 24 खालार खालि जि मोनसे जाथाय जालांदों, बियो बिथाङा बुंनाय बायदि एसेबां क्रिटिकेल नङा जे बिथांनि आफादनिनो बे सिसिबाइनि नेहाथारि होननानै जों मिथिनो मोन्दों बिनायजाब बिथाङा जोंनि बेलसि हालामाव फैदोंमोन। बिथाङा फैनायनि उद्देश्यआ मा बिनि जेबो मोजां गुमुर मोनैयाव जोङो खोनानो मोननाय बायदिबा बिथाङा गोदान मोनसे आफाद जोनोम होनो फैदों होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। दा बै बाथ्राखौ जों मिथिनो लुगैनानै जोङो बिथांनि रायजो राजानिफ्रायबो खौरां मोननाय हिसाबै जोङो थांनानै सोंहैनाय जादोंमोन। दा जोंनि गोसोआव एबा बे हालामनि रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे गिखांनाय फैदों जे गोदान आफाद दानो होननाय लोगो लोगो बे गोदान आफादा मा आफाद जागोन। बिथाङाथ' मोनसे आफाद NDFB आफादनि सासे बिबानगिरि, दा बिथाङा गोदान आफाद दाफैनो होननाय लोगो लोगो खोनानानै रायजो राजाखौ गिखांनाय मोन्दोंमोन आरो जोंबो मिथिनो लुगैदोंमोन जे बिथाङा मानो फैमारदों। दा बै बाथ्राखौ सोंनो थांनायाव बिथाङा बुंदों जे बनसु आफाद दानो आङो मानसि बुथुमबाय थानाय जादों बा खौरां लानाय जादों मानसिफोरखौ, बेबायदि होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। जायनि जाहोनाव जोङो बिथांखौ खावलायनाय जादोंमोन जे नोंथाङा बे थांखिखौ लाथ'ब्ला मोजां जायो। जोंहा ओरैबायदि इसु माखासे जागासिनो दं, जेनेबा हा हुनि खामानिया फर्जायक्रमै थांगासिनो दङ, प्लास BTR एकर्डनि गेजेरजों नैबे जोंनि सनितपुर आरो बिसनाथखौ सोसननायनि प्रसेसफ्रा सोलिगासिनो दङ। बे हालामनि रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै नेनानै दङ। दा बेनि थाखायनो जोङो बेबायदि गोदान थांखिखौ गोदान आफाद दानायखौ लुगैयाखै होननानै जों फोरमायनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा गोख्रोङै बुंदों जे बिथाङा आफादखौ दागोन। बे बाथ्राखौ बुंनायाव जे बिदिनो एसे गेंग्रें गुंग्रें जादों। बेयाव गामियारि माखासे लाइमोन सेंग्राफोरबो दंमोन, रायजोफोरनिफ्रायबो सानैसो दंमोन, जोंनि दख'रानि सेंग्राफोरबो थांबाय। दा बेयावनो एसे जाथाया गिदिर नङा फिसायै जालांदों। दा बेखौ बिथांमोना बांद्राय क्रिटिकेल खालामनानै प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बुंबाय दङ। दा जों बेखौ दुखु फोरमायदों आरो जों खावलायदों बेबायदि प्रेस बिबुंथि होबाय थायालासिनो बे जेंनाखौ जोङो बुजा बुजिनि गेजेरजों सुस्रांलायोब्ला मोजां जागोन। आङो बेखिनिखौ लोगोसे जोङो बे ओनसोलनि रायजो राजाया लुबैयो जे बेवहाय मोनसे दिदोमै थाखानाय एबसु बा फरायसा आफाद दङ, लोगोसे बर' थुनलाइ आफाद दङ, बिथांमोनानो रायजो राजानि खामानिखौ मावबाय थादों। दा बे हिसाबै रायजो राजाया लुबैयाखै, बेखौ जोंनो रोखायै फोरमायदों। लोगोसे बिथाङा धीरेन बर' बिथाङा सिसिबाइनि आफादगिरि होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बिथाङा बिथांनि सिसिबाइनि थांखिया जाबाय माने BTR एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय। दा बिथाङा बै आफादनिनो आफादगिरि जानानै BTR एकर्डखौ नेग्लेक्ट खालामबाय थानाय बा BTR एकर्डआ ओंथि गैया होनबाय थानाया खोब दुखुनांथाव। दा बिथाङा थारैनो NDFB आफादनि ना बनसुनि ना बिथाङा सिसिबाइनि हाबा मावदों, जों बेखौ मिथिनो लुगैदों। जों लुबैयो जे बिथाङा बेबायदि मोनसे आफाद दानानै माबा मोनसे मोजां थांखिजों हाबा मावनो लादोंब्ला बेबायदि गुलुं गुजुंखौ जाहाथे खालामा आरो जोंनि हालामाव फैनानै बेफोरबायदि थांखिखौ जाहाथे मावफुंनो लाया, जों बेखौ खावलायदों। आं बेखिनिखौनो बुंथ'नाय जाबाय। धीरेन बर'आ बुंनाय गासैबो बाथ्रायानो नंखाय। मानोना जों बिनायजाबखौ ex-NDFB होननानै बिथांजों जोङो रायलायनो होननासो थांदोंमोन। नाथाय बे रायलायनाय समावनो बिथाङा गावहासो सिगां सिगां दादागिरि हिसाबै राव बाहायदोंमोन। बेजों लोगोसे जों रोखायै मिथियोदि बिथाङा गावनो सिद्दायै माने सिखार जाना लाखादों दे आङो बेयाव बनसु दानो फैदों होननानै। धीरेन बर' बिथाङा सनितपुरखौ BTR आव हाबा होननानै बिथाङा बुंदों, बे KWAC आवसो हाबगोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों जोंनि सनितपुरनि रायजोफोरनि गेजेराव। बियो जोबोद दुखुनांथाव जादों। बिथांमोना जुदि BTR खौ जुदि BTR जों जेबो जायाब्ला BTR खौ एकर्डखौनो खालामनो नाङामोन। BTR accord खालामनाय समाव बिथांमोना सिगनेसारखौनो होनो नाङामोन। जेब्ला जोंनि जुदि सनितपुर आरो बिश्वनाथआ जुदि BTR आव हाबाब्ला अब्ला नोंथांमोना सिगनेसार होनो गोनां गैयामोन। खाय बुंनाय जादोंदि जोंनि बेलसि ओनसोलनिफ्राय बा सनितपुर रायजोफोरनिफ्राय जानानै जों बुंनाय जादोंदि जोंनि सनितपुराव जेब्लानिसिम फरायसा आफादा थाबाय थागोन अब्लासिम जोङो बनसु होननाय आफाद जोङो बेखौ दाहोनो हानाय नङा आरो बियो अराय। बेखौनो जोङो नैबे मिडियानि गेजेरजों रोखायै फोरमायहरनो सानोदि जोंहा एक्स NDFB बिथांमोनजों जोङो जेबो एगेन्स्ट गैया, जेबो सुथुर गैया। बेखौसो जों लुबैयो। जों दख'रा बा सनितपुरनि रायजो हिसाबै बा दख'रा बेलसि दख'रा एबसुनि जानानै जों बेखौसो लुगैयो। जाय बिथांमोना एक्स NDFB हिसाबै दा दङ बिथांमोनखौ जोङो गुलाय गुजाय जाना थानायखौ जों नुनो मोन्दों। मानोना बिथांमोना गावसोरनि एक्स NDFBनि खामानिखौ मावनोनो गोबां दङ, माने मावनो गोनां गोबां दङ। दा बे खामानिखौ मावाबालानो दिनै जोंनि ओनसोलावसो फैनानै बनसु दाफैनाय, बनसु दानानै बिथांमोना मा खामानि मावनो सानदों जों बेखौ मिथिनो लुबैदों। दा गिबियाव आं खावलायनो नागिरदों, जोङो बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोना गिबियाव खौसेथि जाग्रो। खौसेथि जानानै नोंथांमोना जा 2020 मायथाइयाव जि BTR accord खालामनानै लाबोबाय, बे एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ नोंथांमोना गिबियाव खौसे जानानै थख' थख'यै दफाफोरखौ मावफुंनानै खोन्थाग्रो। बिनि उनाव जोंनि ओनसोलाव जौगानाय जागोन ना जाया, जौगानाय फैगोन ना फैया बेखौ नोंथांमोना जोंनो फोरमायो। BTR accord मावफुंजायैनि सिगाङावनो नोंथांमोना बायदि मैया सिमां सुजुनानै गावसिनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय बायदि मैया खामानि मावनानै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय सोनाया बेयो जोबोद दुखुनांथाव होननानै जों सानो। दा बेबायदि खामानि मावनायनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जानांगोन। नोंथांमोना बर' माहारिनि जि खौसेथि थांना थानाय बै गासै बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनांगोन। दिनै गावसिनि आफाद थासेयावनो गुबुन आफाद दानो नागिरनाय बेखौ जों गनायनो हानाय नङा। नोंथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावबाय था, बेखौ जोङो गोख्रोङै जोङो जोंनिफ्राय खावलायहरनाय जादों। जोङो नोंथांमोनजों जेबो बेबायदि नोंथांमोना जि धीरेन बर' बिथाङा जिबायदि बाथ्राखौ बुंदों ससियेल मिडिया बा प्रेस मिट लानानै जिबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों जि जोङो बिथांखौ बुना हरदों बा गाज्रि एक्सन लादों, बे गासिबो बाथ्रायानो नंखाय। दिनै बिथां धीरेन बर' बिथाङा फैनानै नायफैयो सोंफै जोंनि एरियायाव जि जायगायाव जादों जौगाफुर होननाय मोनसे जायगायाव जादों, बेयाव फैनानै सुलु लाफैनो हागोन बिथांखौ जों माबायदि खालामदों। आरो बिथां बिनाय जाबा बेयाव आफाद हिसाबै फैखायाखै बिथाङा गाव हारसिंसो फैदों। बेयाव बिथाङा गावनि पार्सनेल लाबा लाबनि थाखाय जोंनि ओनसोलाव फैनानै बेबायदि खामानिखौ मावनो थांखि लादों, नङा होमबा? आरो धीरेन बिथाङा बिनाय जाबा जोंनि ओनसोलाव फैनानै मा खामानि मावफैदों बेखौ जेबो मिथियाबालानो जोंनि बिनायजाब बिथाङा जोंनि बेलसि एरियायाव फैनानै मा मा खामानि मावफैदोंमोन बेखौ धीरेन बिथाङा जेबो मिथियालासिनो दिनै ससियेल मिडिया बा प्रेस मिटनि गेजेरजों बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ। दा बेखौसो आं खावलायनो सानदोंदि धीरेन बर' बिथांखौ नोंथाङा साना हसिया सासे गोरों मानसि हिसाबै साना हसिया जोंनि ओनसोलाव मा जानानै थांदों, मा जादों, मा जानो नागिरदों बेनि जेबो गुमुर गैयालासिनो नोंथाङा दिनै ससियेल मिडिया बा प्रेस मिट लानानै बायदि मैया खोथा बुंगासिनो दङ। आं बेखौसो खावलायनो नागिरदों नोंथांखौ, नोंथाङा दिनैनिफ्राय बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव फोसावनानै रायजो राजा बिथांमोनखौ गुलाय गुजाय खालामनो दासान गुजाय दा खालाम, बेखौनो आं बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।